वाटारमेलन बागानाव फैदोंमोन दिनैहाय। ओमफ्राय मास मोनसे मोननैसोनि उनावहाय मोनजागोन। गायजेनबाय। फैदों सोर सोर? मिथु, मिथुखौ नायनो नाना दुमब्रां ब्रांनो। मा जेबो होनारा? मा होननाय जायो? गोरोंलै नोङो मानसिया। सोरबा सिख्लाफोर हामथारदोंलै ब्रा। बा नै बेचेलारसो बियो, बेचेलारसो बियो। ओमफ्राय मा होनना बुङो, हाबाबो जायाखै, राग'नानै थाग'बाय मानसिया। दारि मुरि मोनफबजोब्बाय, हिनजाव गैया। मा मोखां खोबथेजोबना थाबाबो खिफुनजोंबाबो सिनायखायो आंखौ, रावबो सिनायखाया। जेथ' होनबाबो जाखालाबाव। वाटारमेलनखौ जाफैलायनोसै दा। आरो बिदियावनो सोरबा डाबल फैनो गोसोबा फैनो हायो आरो। मा दामबाय आं, खिन्थु होबाय, खिन्थु होबाय। खोथा गैया, होमारनांगौ दा। सिखा सिखा फै। नै मिथुआ मा होनदों नुबाय दा। बा दाना बेबो बिदिसोलै। जोंनियाव गारिया बै दालां सिङावसो दं। रोमै रोमैनो वाटारमेलन बागानाव हाबफैदोंमोन, माखासे आइडियाबो लाफैदोंमोन, खारन आंबो गायदों नालाय। हा हा लामाजों एरखिनानै माने गायदोंमोन नालाय आंबो 5 बिगा बिसोरखौनो गायहोदों। 10%आव लालायनानै गायदोंलै, थामालि नङा। 2 लाख थाखा, 2 लाख थाखा 10%आव लानानै आबाद मावदों वाटारमेलन। बेबो सोरजों पार्टनारशिपआवसो। सम सफैयोब्ला खोन्थागोन, जाफैनो फैदों बागानाव। बिबो सिख्लाफोरखौ लाना फैबा जानाय नङा, फेमिलिसो फैनांगोन। आं हले बुंखाबाय, फेमिलिनोबा गथ'नि खाथिरावहाय आं थाइसेखौ फ्रि हरगोन वाटारमेलनखौ, माखासेखौ बायनांगोन। थाइसे फ्रिया खिन्थु गिदिरबो जानो हागौ, फिसाबो जानो हागौ, जायखिजाया हरगोन आरोखि आं। सिख्लाफोरखौ नङा दै, गोसथोलायनायफोरनि फ्रि गैया, गासिबो पे जाजोबनांगोन। अनलाइनावथ' जानाय नङा बियो, केस थाखासो जागोन बेबो। केजि 40-50 बिदि जानो हागौ पार केजि वाटारमेलना। खिन्थु बा आबाद मावनायावबो माथो बिराद टेक्स दङलाय। आंलाय सानदोंमोन टेक्सआनो टेक्स होनांनाय नङा, खारन बे दैजों खुरजानाय नालाय, बालाबारि फरेस्टआव गोग्लैयोना माथाय। फरेस्टआव गोग्लैयो दा मिथु, बालाबारि नालाय फरेस्टआव गोग्लैबाय हिसाबै नांगौबायदि माबा होआखैमोन। खिन्थु माथो टेक्स लायोब्रा, माबा माबिनि थाखाय टेक्स दंलायो। बा आङो बेखौ बेसेरा जोंना आबाद मावग्राया खोन्थाबाय, आं भिडिअबो लानाय जायासै ना बेखौ। भिडिअ लानायबा क्लियार मोनथिगौमोन सोर लादों मानो लाङा। बेखौ सम सफैबा खोन्थानोसै मानो थाखाय लांनाय जादों बे टेक्साखौ ना। हाजारनि गाहायाव गैया बिदि आरोखि। लांदों आरो मुथुथे सोर लांदों लांदों। बेफोरबायदि वाटारमेलन बैयावहाय गायदोंमोन आं 5 बिगा, 10%आव सुद लाना गायदोंमोन। टेक्स होलायनांगौबा बोरै, माथो टेक्सआबो खिनायावबो टेक्स होनांगौ जाखोब्रा, हा सुनायावबो टेक्स होनांगौ जाबाय माथो, नङा होमबा? जोंथ' आरो गारि बायब्लाथ' नोङो लामाखौनो बायजोबखानांगौ जायो। बेफोरबायदि थामालि नङा। दोनथ'नाय जाबाय। दालां गोलावखौ नायनानैसो गोसोखौ गोजोन लादो। नै दालाङा रोमै रोमै नुहुरलायो ना। हा हा नै दालां खर' बे ओरै।